लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायना थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दं, आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। ओमफ्राय लोगोफोर, दिनैनि भिडिअआ हाबानि नंथ'ला आरोना, हाबानि भिडिअआ जोबथ'बाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दाख्लै हाबा जोबनानैबो सानो मा होनो जमा खाना जानाय मानाय भिडिअफोरखौ आं लायासै आरोना। ओरैबायदि हाबा जोबनानै मेंखाबाय लोगोफोर, बुंनांला आरोना। ओमफ्राय भिडिअ जेबो लानो हाखायासै। हाबा जोबखांनानै जमायै माने खाना जादोंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय बे साननैसो आं भिडिअ लाखायासै आरोना। ओमफ्राय जेबो जि आरिबो सुनो मोनखायाखै लोगोफोरा। ओमफ्राय आब'मोनहा आइमोनहा सुखांजोब्बाय। ओमफ्राय आङो दिनै सुनो नागिरदोंमोन आरोना। ओमफ्राय ओरैबायदि अखा हाबाय आरोना दिनै हरनिफ्रायनो। ओमफ्राय दासिमबो नै अखायानो नागारा आरोना फुंनिफ्रायनो। ओमफ्राय आं बेखायनो जिखौ सुनो मोनासै आरोना दहाय। ओमफ्राय दा एसे सान्दुं दुंहांदों आरोना। ओमफ्राय थेवब्लाबो आं मामिनिखौ सुनानै दोनबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं दायो जिखौ सुखांबाय, दायो माइ उन्दुबाय आरोना। ओमफ्राय आं दायो ओंखाम ओंख्रि संनोसै लोगोफोर। ओमफ्रायो आइमोनहा गामियाव थांदों आरोना। ओमफ्राय जोंहा आलासिया आइल' दंसै, गुवाहाटिनि आइल'सै आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं दायो ओंखाम ओंख्रि संसै लोगोफोर। मामि थाब थाब उन्दुनायावनो नायलांबाय थादो आरोना। हाबानि भिडिअ जोबथ'बाय। औ, हाबानि भिडिअआ जोबथ'वाखै आरोना लोगोफोर। हिन्जाव गोदाना जोंनाव फैबावगोन, ओमफ्राय बेनि उनाव जोंबो गाबोन हौवा गोदानाव थांगोन आरोना। जोंनाथ' हाबानि उनावहाय हिन्जाव गोदानखौ खबर लाहैनाय दंना लोगोफोर। ओमफ्राय बेयाव जोङो गाबोन थांगोन आरोना। नोंथांमोननो शेयार खालामगोन आरोना, नायबाय थाबानो जाबाय लोगोफोर। आं दायो रायलायबाय थाला लोगोफोर, थाब थाब संसै आरोना। दायो मामिया सिखारगोन आरोना लोगोफोर। आं संनोसै लोगोफोर दायो थाब थाबनो। माया सिखारगोन ना नङाबा, जि मोजां उन्दुबाय। आं दायो संनायसै मामिनो आरो गानहोनो मानो नांथारगौ नालाय, एसेबाबो सुनानै होबाय आरोना आङो मानिखौ। ओमफ्राय अखा हागासिनो आरोना दाबो लोगोफोर। नै फुंनिफ्रायनो अखा, आं जि सुनो मोनाखै आरोना। दायो स्रां जाजोब्बाय लोगोफोर, बैथिंनाबो स्रां जाजोब्बाय आरोना। ओमफ्राय आं दायो, ओमफ्राय आलासिफोर जोंहा गुवाहाटिनि आइ दंबावो, ओमफ्राय आइनि फिसौजो आरोना सानै। ओमफ्राय दायो बिसोरो आब' ओमफ्राय आइमोनहा गामियाव थांदों आरोना। ओमफ्राय दायो मामियाबो उन्दुबाय, दासो उन्दुलांदों। ओमफ्राय दायो ओंखाम ओंख्रि संसै आरोना लोगोफोर। दाख्लैनिफ्रायनो हाबानि भिडिअ लाबोगासिनोमोन आंहा लोगोफोर। ओमफ्राय दायो हाबानि भिडिअ जोबथ'बाय आरोना। ओमफ्राय आं दायो जोबथ'वाखै माने, ओमफ्राय बिसोरखौबो लिंहरबावगोन ना। ओमफ्राय जोंबो बिसिनाव थांगोन, भिडिअ लाबोगोन आरोना आं लोगोफोर। नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय दिनै आङो नै दा माने दिनैथ' मिरामिससो। ओमफ्राय बेखायनो आङो दालि संसै, ओमफ्रायो आलु फाजा एवनोसै आरोना लोगोफोर। थाब थाब संसै, फिसाजोआ सिखारबा दा आलु फाजा एवनो एवनो जारला जागोन। जोङो नानिमोननावहाय जोंहाथ' खबर हाबानि उनावहाय खबर लाहैनाय दङ नालाय। ओमफ्राय गाबोन थांगोन आरो, गाबोनहाय थांगोन। आं भिडिअ खालामनो नाजागोन लोगोफोर, नोंथांमोना नायबानो जाबाय। गाबोन हौवा गोदानाव थांगोन आरोना जोङो। आंथ' ओरैनो थांफेरनो मोनाखै, हाबायावबोथ' आङो थाङाखै आरोना दोनलांनो, आंहा मामि दं नालाय। ओमफ्राय बेखायनो थाङाखै आरोना आङो। ओरैनो हाबाया जोंहा न'निफ्रायनो थांनाया हरनि 2:30, बिदिनो 2था 2:30 जाखादों आरोना। ओमफ्राय बेयावहाय आं थाङासै आरोना। बेखायनो ओरैनोथ' बास लाखादोंमोन जोंहा थांनायाव हौवानियाव। ओमफ्राय आं थाङासै। मा होनो गामिनि ओमफ्राय न'नि खुरमा बेफोर थांबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं दायो थाब थाब संसै आरोना। आंना ओइ नैबेयो मा होनो मोजां नुवासै। नैबे न'आ, नैबे इथाल' न'आ लोगोफोर, बियो स्कुलसो आरोना लोगोफोर। ओमफ्राय ओरैबायदि दावराव खोनादों आंनि दानि भिडिअ लानायाव आरोना। नैबेनो स्कुल नालाय, गथ'फोरनि गाबख्रावनाय खोनाफैजोबो आरोना लोगोफोर। ओमफ्राय आलु फाजा संसै, दालि संबाय, मिरामिस नालाय दिनै। ओंखामखौ जानखाबाय लोगोफोर। ओरैजाय नै ओंखामबो जानबाय, दालियाबो नै गोदौबाय। ओमफ्राय जोंहा आलासि फैबावबाय आरोना लोगोफोर। माने दा जोंहा बिबोनां हाबा जानाय सासेया गामिनिया बे। ओमफ्राय मामि फिसा ओजोंहाय दाख्लैहाय खैनानि हजोंहाय हौवा गोदानाव खैना दोनलांनायाव थाबोदोंमोन नालाय। ओमफ्राय दिनै फैगौ जाहैदों दा, रङिया मोनबायनो। ओमफ्राय ओंखाम जानांगोन। ओमफ्राय ओंखाम संखायाखैमोन आङो, दा लाफाबाय आरोना। ओमफ्राय दालिखौबो एसेल' संदोंमोन, ओमफ्राय होफानानै माबानांबाय आरोना आङो लोगोफोर। दासो खोन्थाहरबायना आइया, मिथियाखैमोन नालाय दहायो। दायो होफानानै संदेरबावबाय आरोना आङो लोगोफोर। दायो ओमफ्राय मामिखौ नायसैलाय आरोना आङो, मामिया सिखारखोना माखो सिखारा। आलु फिसा फिसाखौ हादोंमोन। ओमफ्राय नै बेयासो सिखारना होलायबाय आरोना। दे बायाव थाथ' दे, दे थाथ' दे, आं आलु सुनो दे, बावनो था दे, दलद था, आं आलु सुनो दे मामि, दे दे, दलद था दे, दे मामा, मामि दलद था दे। आलु फिसाया जोंहा दाख्लै हाबायाव आलु फाजा होदोंमोन नालाय, बिदि आलु फिसा फिसाखौ बायनानै बिदि हानानै फाजा खालामनानै होदों आरोना दाख्लै हाबायाव बिन लागायनानै। ओमफ्राय बे आलुआ एसे आग्लायनायखाय आं दायो बेखौनो एवनोसै आरोना दालियाव। ओमफ्राय नैबे मेथाइ जागासिनो सिखारनानै, दोरोदोनो रोङासै दाबो, बेयावनो थाबाय थाबाय। आलु एवनोसै आङो। हो मा सोर मा आलु फ्राय, आलु फाजा जायो नोङो? जागोन, आलु जागोन। आलु जागोन ना? थादों गथाव गोलैगोन दं मारैबा। ओइ गोलैगोन मा र' फैनाङा। बहा दं मानसिया? ओइ दांनाङा नोङो दे। फैनाङा थांनाय बैयाव थांनाय सोरबा फैबाय नामा नायनाय। आब'आ जोंना बोरो दाख्लैनिफ्रायनो बिब' बिब' होनना नागिरगासिनो। आब'आ बोरो मा? जोंना आब'आ बोरो आब' फैगौ ना जोंहा आब' फैबाय दिनै आब' फैदों। हो? आलु फ्राय, दालि ओमफ्राय गेन्द्राया माबा दिंखिया लाबोलायबाय आरोना दिंखिया। हा? नांगौखिनिखौल' दिहुनना माबा खालाम नांगौखौल' बाहायदो। आलु भाजा एवदों। नोंसिनाव लाबोदोंब्रा। जायगायानो थोला। बे दालि खोबनायजों सब जागोन आंना। खामथाबबाय ना दैयावलाय मोजां। खामथाब होगोन आं दिंखियाजों आलुजों। ओइ नै ओमफ्राय आइमोना गामियाव थांनायाबो सौफैबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय गेन्द्रायाबो दिंखिया लाबोनानै सायनानै आं ओमफ्राय आलु फिसाखौ हाखादोंमोन नालाय ओमफ्राय दिंखियायाव एसे आलुखौ होनानै एवनानै गालांबाय। ओमफ्राय बियो स्कुलाव थांफिनबाय आरोना। ओमफ्राय नै आब'मोना फाथो लाबोदों, दायो फाथोखौबो एवबावनोसै। ओमफ्राय दायो पनिर एवबावनांगौ दङ, पनिरखौ दैयाव सोमनानै दोनदों आङो, फ्रिजाव दोननायमोन नालाय। नै आइयाबो मामिखौ लाबाय, बिबैजों बामजाबाय मालाय। आइ ओमफ्राय आब'मोना आइमोना फाथोखौ सायगासिनो आरोना, दायो फाथोखौबो एवगोन लोगोफोर। नै नायलांबाय थादो लोगोफोर। ओमफ्राय नै आइमोना टमेट'बो लाबोफादों गामिनिफ्राय, दिनै जाथ'ला आरोना लोगोफोर, मालाबा जानोसै बेखौ। नोंखौ गारनानै थांदों दा हो मा दासो लोगो मोनलायदों। आब'आ बहा थाङा नागिरगासिनो बिसिना बिसिना। दासो लोगो मोनदों। बहा थाङा आब' होन बे नोंखौ गारनानै थांदों नामा आब'आ ना? एवलायबाय पनिर हानायानो मोजां जायासै आरोना, आइसाव दोननायमोन नालाय ओमफ्राय जि गोरा जादोंमोन। ओमफ्राय थाबखौनो गुरै जायैनि एसेल' सोमब्रनानै नेयालासिनो हाबाय आं, ओमफ्राय मोजां जायासै आरोना, गेब्लेजोब्बाय। नै खावसे खावसेसो एवग्रोलायबाय आङो, गेब्लेजानो गिनानै मोजां जायासै आरोना। नै ओरैनो फ्राय फ्रायल' एवनोसै आं जाजोब्बाय। ओरैबो नै गैला बोखारजोब्बाय। स्रां जाजोब्बाय। दायो आं फुजाबो होखांबाय आरोना लोगोफोर, साथिबो सावखांबाय, मोनाबायबो नै अखा हाहांसो जाबावदों, बोथोराबो स्रां जाजोब्बायना लोगोफोर। हाबानि अखानायैनो स्रां जाजोबखादों आरोना, टेना अखानायैनो सिफायफैजोबदों, माने बेलेग हाबानि सानसे अखानायैनो सिफायजोबखादों आरोना लोगोफोर। ओमफ्राय अखानायैनो जोबजोबदों, साननैजोंनो सिफायजोबदों आरोना लोगोफोर। बेलेगाव माने दंबावोमोन नामानो, दा हाबा बोथोर नालाय जोबजोब्बाय स्रां लोगोफोर।